माबायदि दं नोंसोरो वेलकाम बेक टु माय चेनेल जों गासैखौबो बराय हरबाय ओमफ्राय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरोबाव एगेन दे ओमफ्राय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय बैसागुनि हाजासे रंजा हाजासे मोसा हाजासे इन्जय खालाम बाट बांद्राय लोंला जाला खालामनोल' नाङा ओमफ्राय नै जोंहा बे बारियावहाय जोंहानि न'नि बारियावहाय मानो फैदों मिथिगौ ना जोङो बैसागुनि ओमफ्राय जोङो दा स्टार्ट खालामदों भिडिअखौ बैसागुनि ओमफ्राय जों दा स्टार्ट खालामदों बेलासे टाइमावहाय बारियावहाय भिडिअखौ स्टार्ट खालामदों जोंहानि न'नि बारियावहाय बारियाव मानो फैदों होनब्ला जोङो बैसागुआ सफैगासिनो दङ नङा होनबा गाबोन मोसौ थुखैगोन ओमफ्राय उनाव सबनिहानो 1 तारिख बैसागुनि गिबि सान जासिगोन थ' जों बेनि थाखायनो जोंहा रिचुवेल बे जोंहा हारिमु बेयो जेनेबा बयबो मिथिखायो बेखौ जे बैसागु बोथोरनि 1 तारिखआव लायनो 101टा मैगं खांथिंनानै जानांगौ बेनि थाखायनो जों दा बारियाव मा मैगं मोनगोन मा मैगं मोना बेखौ खाफैनो फैदों ओमफ्राय जों गामियावथ' दा नागिरबा मोजाङै नागिरबा जों बोसोरथाम बोसोरब्रैसो जाबाय आं नागिरबाय थाखायो 70-80टा जोङो बिदिहाय मैगं मोनो आरो ओमफ्राय देग्लायबा बेसेबां मैगं मोनगोन बेखौ मिथिला आङो एसे खम जालांबाय मैगङाबो गोरानबो जालांबाय बोथोरा गोरान जालांनानै हाया रानस्राव जालांबाय जों गामियाव ओमफ्राय दा मैगं थाइगंफोरा बांद्राय खमायलांबाय आरो सिगांनि बायदि नंला दा मैगं खानोसै ओमफ्राय आरोबाव मोनसे आपडेटआ बेनो जाहैबाय जे दाख्लैनिफ्राय आं बावखुंग्रि होनबाय थादों नङा होमबा थ' बावखुंग्रियाव थांनाया मा जाबाय केनसेल जानाय बायदियानो जाहैबाय गाबोनथ' लास्ट नालाय बावखुंग्रिया थ' दिनैनो थांनो गोनांमोन जोङो सासे लोगोनाव थाहैनानै 13 तारिखआवहाय बावखुंग्रि थांनो गोनांमोन आरो खिन्थु मा बुंनो आंना बिदिनो जायो जेनेबा लोगोजों मावनो लानाय खामानिया कुनु दिन जाफुङा मानोबा आं फोथाय खेबस' खालामजायो बिदि जाहैयो आरो एक्चुअलि बेखौबो गाज्रि मोनाखै आं जेनेबा न'नि माबा मोनसे प्रब्लेम जानो हानाय ओंखायनोथ' माबाबाय जेनेबा डाइरेक्टलि बुङाखै बेबो थ' बिसानाव थांनो गोनांमोन ओमफ्राय बियो बुंहरबाय जे बिदि प्रब्लेम ओंखायनोथ' आं सानबाय मा बिदि थांनानै आलाय सिलाय जाहैगोन ओंखायनोथ' थाङियानो मोजां जागोन नामा ओमफ्राय दाख्लैनिफ्राय बावखुंग्रि बुंबाय थानानै भिडिअ'बो बुंबाय थानाय जादों नालाय थ' आं दा बेखौ खिन्थाना होखाबाय जे थांनाय जानाय नंला बिदि होननानै थ' बेखिनियानोसै ओमफ्राय दा मैगं खानोसै जोङो फैदो मा मैगं मोनो बे साराय खिरखायाबो नै बिसोर जोंहाना खिरखा बिदिहाय माबानि गैया मा होनो बेखौ मानि औवानि खिरखा गैया ओमफ्राय दा थांनानै आयं लाहानिफ्राय लागोन ओमफ्राय उनाव भिडिअ शुट खालामो आयं लाहानाव दङ साफा खिरखा आङो स्टार्ट खालामगोन नैबे मैगंनिफ्राय नोंसोरो सिनायनाय नङा बांसिनानो बहुदानो सिनायनाय नङा बे मैगंखौ जों गामियावबो सिनाय हायो मैगंखौ बेखौ एकदम खि मोनामग्रा होनो बेखौ ओमफ्राय उनावहाय बांसिनानो मिथिनाय नङा बेखौ मा होनो बेखौ होनो साम्पा थास' जोङो सिगां गुवाहाटियाव थायोमोन नालाय गुवाहाटियाव बेखौ थास'खौ बिराद जायो थ' जों सिनाय हायो थ' साम्पा थास' मोनबाय दाना बांसिनानो मानसिफोरा मैगंखौनो सिनाय हाला माने मा जायो दा सिख्लाफोरा माबायाव थाङो हस्टेलाव थाङो रुम थाहैयो न'नि खामानियाव इन्ट्रेस्ट गैला मैगं खाबथिंनाय माबानाय बेफोर दा लाइ लाफा ओमफ्राय फालें कबि बेफोर मैगंखौल' सिनायसै दानि सिख्लाफोरा बिदि हाग्रानि मैगंफोरखौ सिनायलानो ओमफ्राय उनाव जोंना बे रिचुवेलखौ आङो दा बांसिनानो गोमालांहांसो माने बुहुदखौनो जेनेबा दा जों स्टेटासफोराव नुबाय थादों माइब्रा जौ सावनाय बयबो दा बांसिनानो माइब्रा जौ सावनाय बिदिखौ स्टेटास होबाय थानाय नुदों खिन्थु बेखौ होगोन ना होआ बेखौ मिथिला आङो साननैसो उनाव जेनेबा गाबोनफोर होगोन ना होला जेनेबा जों 101टा मैगं खादों नै बिदि होननानै फेसबुकाव पस्ट होगोन थ' बिदिबाथाय जोंना रिचुवेला गोमालांगोन नै बे गथ'आ आयै थ' गासैखौबो आङो खावलायनाय जे बे जोंनि रिचुवेल गोग्गोम रिचुवेल जेनेबा बैसागुनि 1 तारिखआव मैगं खायो जोंथ' सिगाङो फरायनानैसो मोनोमोन जोंबो बिदिहाय फालिफेरामोन मैगं खाफैफेरामोन आं गामियाव थाफैनानैसो खानाय जादों
सिगां जोङो रनसाइफोराव फरायनोसो मोनोमोन जेनेबा बैसागु बोथोरावहाय मैगंखौ मानो खायो मैगंखौ मानो जायो माने बे बोथोरावलायनो बे 101टा मैगंखौ खानानै जायोबा बोसोरनि 1 तारिखाव जायोबाथाय जोंना जेनेबा आमाय मोननाय जनडिस माबा माबि बिदि बोसोर माने देहाया थाजिम थाथों बिदि होननानै बोसोरनि फार्स्ट दिनाव जानानै ओमफ्राय उनाव गोग्गो सोलेर लानानै फार्स्ट इयारखौ जोङो आगान होजेननायनि थाखाय जोङो लायनो बैसागुनि 1 तारिखावहाय 101टा मैगंखौ खांनानै जायो लायनो बिदि होननानै दानिया जों नुनो मोनला न'फोराव जेनेबा बैसागुनि 1 तारिख खालि बेदर लाबाबो आरि लाबाबो आलु बिदियानोसै दानिया आलुजों जायो माबाजों जायो बेजों मैगं खांथिंनानै जाला बांसिनानो लोगोफोर गासैबो ब्लगावनो जा फेसबुकावनो जा गासैबो स्टेटास ब्लगिं खालाम जे बैसागुनि 1 तारिखाव जोंहाबो 101टा मैगं खांनानै जायो बे जोंनि कालचार बे जोंनि रिचुवेल बेखौ फोथांनानै लाखि बयबो जौ सावनायनिल' फट' होनाङा जौ सावनायनिल' ब्लग खालामनाङा जौ लोंनायनिल' ब्लग खालामनाङा बिदि मैगं खानायनिबो ओमफ्राय 101टा मैगं जानायनिबो मानो थाखाय जायो बे जोंनि कालचार जाहाथे बयबो मिथियो जाहाथे बे थैनानै थाङा जोंना दा बेदराबो अमा बेदराबो थाहां जागासिनो दे आं बेखौ बुङो माने सिगांहाय जेनेबा गुबुन जातिफोरा जोंखौ अमा जाग्रा आरि जाग्रा बिदि होननानै मुगैयोमोन ना खिन्थु दानिया मा जाबाय गावसोरनि कालचार बेफोरबायदि बुंनानै लायो आरो बेनिखायनो मानसिखौनो जोंनिखौ सेनानै लायो ने थ' फैदो जों मा मैगं मोनो हानोसै जाहैबाय निरसिं मोनबाय जोंहानावनो दंमोन माबायानो निरसिं मोनबाय ओमफ्राय जोंनियाव आङो दाख्लैनिफ्राय बुहुत नायगासिनो आं जे गहपुरावहाय गोदान मैगं माबा मोनबाय बिदि होननानै बुंदोंमोन ना मा होनोमोनलाय नामखौ बावगारबाय जोंनाव बुहुत नागिरबाय आङो गैया मोनाखै पटल बिजौ पटल नैबे जाहैबाय खुदुना मा होनो बेखौ हाथि खुदुना ना मा होनो मैसो खुदुना बेयो नैबे बेसर सोरा नैबे जाहैबाय थास' बिथ'रि गुफुर स' नैबे खांख्रिखला बिजौ नैबे खांख्रिखला बिजौ ओमफ्राय नैबे जाहैबाय खुदुना गोजा बुङो बेखौ खुदुना गोजा खुदुनाया 3-4 जाथि दं दे लोगोफोर नैबे जाहैबाय थास' बिथ'रि गोसोम बे जाहैबाय सिंग्रि मैखि लोगोफोर सिंग्रि मैखि ओमफ्राय नैबे जाहैबाय थाइसुरि बिजौ लोगोफोर थाइसुरि बिजौ बेयो नैबे जाहैबाय स्ट्रेट मैगं स्ट्रेट ना मा होनो बेखौ सोरनिथिंजाय मा होनो मिथिया जोंनिथिंजाय स्ट्रेट बुङो खानाय लोगो लोगोनो स्ट्रेट गलाङो नांगोन स्ट्रेट मैगं ओमफ्राय नैबे जाहैबाय दुदालि गोसोम जाहैबाय मैसुम लोगोफोर मैसुम नैबे जाहैबाय सरलें जनडिसाव जायो बेखौ बिराद मोजां जनडिसनि थाखाय बेयो ओमफ्राय नैबे जाहैबाय जोगलावरि बहुतानो मिथिखायो बेखौ जायो माबाजोंहाय नै लाफा सोरा ओमफ्राय बे जाहैबाय मैथा गोखै मैथा गोजा गोखै मैथा होनो बेखौ बे जाहैबाय बिलाहि फिसा लोगोफोर ओमफ्राय नैबे खुदुना बेखौ देन्था जागोन बेनिबो खुदुना बुङो सु गोनां खुदुना फै खादा लानानै फै लोगो ओमफ्राय नैबे जाहैबाय गारामाइ बेखौ मिथिगोन ना गारामाइ मैगं बेयो गाबोनबो खायो दिनैबो खायो खाबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय लाव बिजौ जोगोनार बिजौ लाव बिजौबो दोनजायो खुमब्रा बिजौबो होनो हानाय नंला बे आगोथिया रज'थारदों थ' बेनि बिलाइखौ लासिगोन जोङो बे जाहैबाय खुमब्रा बिलाइबो होयो ओमफ्राय होदो ओमफ्राय नैबे जाहैबाय मानिमुनि फिसा मानिमुनि गिदिर दंखायो बेहाय जमानो नै ओमफ्राय मानिमुनि गिदिर आइसि मानिमुनि गिदिर ओमफ्राय ना मैगङा नै माखौ होनो नागिरदों नोंनि मैगंखौ आङो
ini जाहैबाय बेसर दाबा बेनिफ्राय बेसर दाबाखौ सिनाय हायो ना सेम टु सेम बेसर बायदि मोदोमो बेयो ओमफ्राय सिगां मा खालामोन आबैया नैबेखौहाय बेसर दाबाखौ जोंनो एवनानै होयोमोन बेसर होनानै जेबो नङा फैदो जारि गिदिर जारि फिसा दङ ओमफ्राय फाग्ला जारिबो दङ खागासिनो नैखौ बुङो जोङो मिथा मुरि बेखौहाय बाखारावबो होयो बाखारालायनो गोदै जायो जौआ बेखौ होबाथाय बेखौ होनो मिथा मुरि माइसुन्द्रि बैसिनो हायाखै बेखौ खोन्थालाय नाङा जोगोनार बिबार लाखिलि मोनबाय लाखिलि बुथुवा लोगोफोर बुथुवा बेखौ मा होनोमोनलाय रानि ओंखामफ्रोम होनो ओमफ्राय बेखौ मायबाबो होनबावो माबा मैथा बोरैबा मायबा मोनसे होनो लोगोफोर मा होनो नोंसिनिखि बुं जोंनिखि ओंखामफ्रोम होनो बेखौ मा बुस्थुयो ओमफ्राय तिता केरेला बिलाइ नै तिता केरेला बिलाइ बे जाहैबाय नै मा होनोमोनलाय बेखौ गंगार दुन्दिया बाखार बिलाइबो होनो बे बाखार बे जाहैबाय मोफ्रि नै बे जाहैबाय दिंखिया फिसा मा होनोमोनलाय जारि फिसा जारि फिसा ओमफ्राय नैथिंजाय मोनबाय जारि फाग्ला नै बेखौ जारि फाग्ला होनो जोङो ओमफ्राय आंजों सासे लोगो जइन जाफैबाय आं मैगं खानाय सिजोनावहाय लिबिदाखौ गोसोखाङो दे आंनि काजिन सिस्टार अ ओंखाम खालाय ओंखामफ्राम बेनो जारि फाग्लाया बे जाहैबाय दाउ फेन्दा थन्द्रा मा होनो ना ओमफ्राय नैबे जाहैबाय बोरिनि इलांसि दैनिबो इलांसिबो दङ मोननै आं सिब्रु थादोंब्रा नोंबो मिथिबाय खोन्थादो सिब्रु बेयो सिब्रु खाबायथ' होना लांलाय माथो इखिबाय बैला लाङो बेगा दिंखिया रायजो नाङैनो मिथिगौ बेखौ ब्रह्मफुल हांसो गारामा ना मा होनो बेखौ नैबे हांसो गारामा होनो बेखौ स्ट्रेट टाइपनि बेखौ मा होनोमोन आं बावबाय नै बेखौबो खाबाय ओमफ्राय दिस इज खिफि बेन्दों बयबो मिथिखायो खिफि थाखाबाय दखानाव नैबे जाहैबाय थुनथुनि बोरायजोब्बाय जायो लाबो खारंखौ नांगौ अ बेखौनो जायो नैबे जाहैबाय माबा मा होनोमोनलाय दुदालि गुफुर ओमफ्राय नै खारं अ इयो खारं बेखौनो बस' दुदालिखौ ससला सजना बिलाइ फिथाइबो होजायो माने होखायो होयोसोना माबा गांजेमा थास' नागिरो ओमफ्राय दा मैगं खानानै ओंखाम उखैबाय पकरि जानोसै आनैमोननि दखानाव गोदान दखान खुलिफैदो सोरबा इथिंजाय जोंनि लामाथिं फैबाथाय प्रम'सना देन्जार दाउ बेदरबो मोनो बिसानाव पकरि जानानै दाउबो लांनो दाबाव दाउ आधा केजियाव आथिं मोनसे फ्रि पकरि दसतानि नै लोगोफोर पकरियाबो जि गोजा ओमफ्राय बे पकरि गोजा गामला गंनै गंनैयाव दोनलायथारो जानानै हरदो जोंनियाव गोथावथार दसतानि ओइ मैथा गोजा साना मा मैथा गोजा लाखाबाय दा जागोनबाबो मैथायानो माबायानो जाबाय मैया लादोंमोन र' खानि होमबाबो खानायखौ देखायनो मोनानाव जों मा नागिरनो फैदों मिथिगोन ना गांजेमा थास' बिराद दङ इसानाव गांजेमा थास' लांफैदों जागोनबा जागोन आयौ जि बुरजा गायनाय 10 थाखायावबो आया लांफैथार दे लोगोफोर गोथावथारबो जायो गोथावथारबो जायो सियाबो जि गोदान खाना आंबो जाहो सुमफ्राम बिजौ गिदिरथार दंमोन मैथा गोजा होनो जों बेखौ थागुनानि बिजौ जायोना जायाखै मिथिया नोंसोरो जायो बेखौबो खुन्थाइ फिथाइ गिदिर जादबो थायो फिसा जादबो थायो बे जाहैबाय सिमफ्रि फिथाइया जे माबा जायो गोलाव गोलाव आलौवो निजेरै मोजां नायनानै हाया गांजेमा थास' बिनियानो गांजेमा थास' देन्थाखौ जोखाय नागिरबाय ब्रु बिबार नै मा होनोमोनलाय लाजिसु माबा लाजिसु माबा मोनसे लाजिसु होनो बेखौ बे जाहैबाय खुन्थाइ गिदिर पाटे गाजा नै बे पाटे गाजा
नैबे जाहैबाय मैथा सिख्ला ओंखामफ्रोम बायदियानो जायो बे नैबे लाइ बुरि थखन नैबे बुरि थखनखौबो ना फाइनालि लाफा सायख नै लाफा सायख'आ नै बिदि बिराद गिदिर दंफां जाबाय बियो जोंहानि बारिनिया गैलानो ओमफ्राय दा नै बिसानि बारिनिखौ खाना लांनो फैदों आङो खाबाय नै बेनो जाहैबाय लाफा सायख' ओमफ्राय मान्दिया खानो फैदो रानिखौ हगार हरदो आङो कारन आङो थैबा एसे प्रब्लेम जागोन ना न'आव रानिया थैबा बारा प्रब्लेम जानाय फाय रानि दा दुखु मोननानै हरसे गाबनाङा नोङो बे जाहैबाय मान्दि खोलोमबो बुङो बेखौ दे खोलोम जों दा फैलायबाय बेहाव महानिम लांनो बिबारफोरा आबौनि न'आव ओरैबायदि बिबार गायो बे आबौआ ओमफ्राय मानसिया गैया बेलेगाव गोजानाव खामानि मावहैदो मा होनो फ्लावार लाभार आबौआ लाबाय ओमफ्राय इखौ लाबाय बाखारा लाबाय इखौ होबाय आङो सिगांनिफ्रायनो दंजोबो थैलाया मानो इसोर जोङो खानोसो फैदो दै जेबो खालामनो फैयाखै खावनोबो फैयाखै जों नामा नै बिबाराबो देरखोलायबाय बेसेबा गिदिर बार साफा बारखायोबा खनसे आबौआ हरदोंमोनलै आंनो बे गैया नैबे जाहैबाय महानिम गोखा निम बिलाइ बेहाय माबा फिथाइ दंमोन मामिया लांदोंमोन आङो इदिना बियो जायगाखौ मिथिखाबाय नालाय बिलालि बारा इनसे गिदिर गिदिर जाग्राबो दङ गोथावसिन जायो गोसोमफोर जानांगौ बे जाहैबाय थासोमलि माबा बिलाइ गान्दा मोनसे मैगंखौ नागिरै मेगना आंना माबा जालायबाय आनलाइट जालायबाय नैबे बुस्थुआ मा सिनाय हादोंना रुफा फुलि होनो बेखौ सना फुलि होनो सना फुलिखौ मोनो जोंनियाव बिराद नागिरबाय देग्लाय खम बिरादनो ओमफ्राय रुफा फुलिखौ जोंना मोननो नागिरा बहाबा मोनो नामा मिथिया सेम खिन्थु रुफा फुलिया माबायो वाइट बारो बे गोमो ओमफ्राय नैबे जाबाय दाउस्रि दाहाय सब नैबे जाहैबाय अग्रा बिलाइ मोनामदारिखौ लाखा बे फानिलाव बिजौ मोनामसिनाय ओमफ्राय ओंख्रि संबा गोथाव जायो फिस्ला फिस्लानो बेखौसो मोनासै आङो बे जाबाय खायनासि ओमफ्राय मा मोनो माबाबो मोनाखै लन्थि मैगं ओमफ्राय मा हाग्रा बारियाव मा लायनो मिथिगोन ना लोगोफोर नै बे बिबारखौ मुदुफुल बिबार पुदिना जोङो बेवहाय नागिरनो फैदोंमोन मा बुराउद खिन्थु रज'थ'वाखै इहायनो रज'योमोन इसानाव नैखिनियाव आरो इखिनियाव रज'योमोन बुराउदखौ मिथियोना नोंसोर माबाजों देनानै जाबा गोथावथार मोनजायो मा होनोमोनलाय इखौ खांख्राइ बाथोनाव होबा जि गोथाव मोनजायो ओमफ्राय बे थारायखौबो होजायो नै थाराय दिग्लि ओमफ्राय माबा गांग्रिं माबायालाय गाबोननि थाखाय मोसौ थुखैनो नैखौबो होजायो नैखौ संनायाव थाराय मैयानि खानाया आंहा नैबे माबा मा होनोमोनलाय डाटा इ जाहोनाव मोनसे ओमफ्राय र' नोंसानो दङ रांखौ होबाय बाला हो मिथियालै ओमफ्राय नै जाबाय दौस्रेम बेखौथ' खाखांबाय ओमफ्राय नै खुंखा नैबे खुंखा ओमफ्राय नै बुथुवा राजा मैयानो खानायमोन बुथुवा राजा ini dapat surat lah. Nih. Apa bibar? Gambar bibar. Ada lagi. Nih. Kamu sampai. Nih. Nih sampai kumra. Ibu mencina apa? Mas nih. Ini kapal nama mana? Oh, agak dah di cari kepala. Sampai. Nih ibu apa sampai ini apa mesin krim ini ya? माबा खालाय बोरै नागिरना मोनगोन दैनि सिंग्रि मैखि ओमफ्राय नैबे जाहैबाय लाफा सायख' जायखौ नागिर खाथाबथारदोंमोन लाफा राजा बायनासो लाबोनाय लाफा राजा सजना फिथाइ नै दुन्दिया नामा दुन्दियाखौबो होनांगौ मैथा बांगाल
थ' दा जोब्बायसै मैगंफोरा रानलायनाया ओमफ्राय दा जोङो बेहाय मैगंखौ खैथा मोनदों इखौ दा आङो इखौ ओंखाम संनायावसो बानायसिगोन जोङो गाबोन जेथिया बेखौ संगोन ना होमबाना खिन्थासिगोन आं खैथा मोनदों दा जोङो इहाय साननो हाथ'ला ओमफ्राय सानबाथाय बिराद हर जाबावगोन थ' ओमफ्राय सोरनिथिं आङो होननाय मैगंफोरखौ मा बुङो बेखौ आंनो कमेन्ट्स खालामनानै खिन्थाहर अके बाय बाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट्स खालाम भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट्स खालाम शेयार खालाम ओमफ्राय उनावहाय लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासो सिलेट्रा इसोरो ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासो बालासि मोजाङै था गोजोनै था ओमफ्राय अनज्लायनानै था आरो आबो सनाखौ मोनबाय